गावनि गथ'फोरखौ माबायदि लामाजों दैदेनलांनांगौ बेफोर गासैनिबो एवेयारनेस प्रग्रामखौ जोङो गोख्रैनो जों लानो सानबाय आरो फैगौ दिनफोरावनो नेक्स्ट सप्ताहफोरावनो जोङो बे प्रग्रामखौ जोङो सानसे दिन लानानै जोङो बे प्रग्रामखौ लागोन आरो आङो दायो जोंनि रायजो राजानि बिमा बिफा गार्जेनफोरखौ आं बेखौनो आङो दायो बे समाव आं खावलायहरनो सानदों गावबा गावनि गथ'खौ सानसेयाव खेबनै नङाबा खेबथाम गावनि लोगो बायदि सोंनांगौ मा जादों मा जायाखै सानसेनि दिनाव स्कुलाव मा जादों मा जायाखै लामा सामायाव सोरखौ लोगो मोनदों सोरखौ लोगो मोनाखै आरो गावबा गावनि न'आव सोर मानसिया फैदों सोरबायदि मानसिया न'आवहाय हाबफैदों बेफोर गासैखौबो नोजोर होनांगौ बेफोरबायदि जेन उन भबिष्यतआव जोंनि बर' समाजाव जेन बेबायदिया जाया जोंनि बर' समाजनि रोंगौथिया आरो बांसिन बांलांनांगौ आरो जेसेबांखिनि रोंगौथि गोनां महिलाफोर दङ दिनै जोंनि बे गामि ओनसोलफोराव 12टा गामि दङ रेभिनिउ भिलेज आंनि आन्डारावहाय आरो फरेस्ट भिलेज जों गासैजों 28टा भिलेज दङ गासैनिबो रोंगौथि गोनां महिलाफोरा आंजों लोगो लानानै बे प्रग्रामखौ साक्सेसफुल खालामनायाव जेन मदद खालामफायो आरो बेबायदि खस्थ' होजाग्रा बिमाफोरखौ बांसिन गोख्रोंसिन गोरासिन खालामनो थाखाय आं गुरैयै खावलायहरनाय जाबाय आरो जेसेबांखिनि दैदेनगिरि महिलाफोर दङ बयबो जेन जोंखौ लोगो लायो आरो बेबायदि एवेयारनेस बा गामि गामि जेन बुजिनायखौ लाबोहोनो हायो आङो साबायखर बावहरो बिथांमोनखौबो बिथांमोनाबो दिनै बेखौहाय गावनि आखायाव लादों बे केसखौ आखायाव लादों आरो बिथांमोनाबो बे दायनिगिरिफ्रा साजाया मोनथारनांगौ होननानै जिहेतु एक्सन लागोन होननानै दायथ' लाबाय आंबो सापर्ट होफायो आरो आं सब समाय आंनि गामिनि जेसेबांखिनि आंनि ओनसोलनि एरियायाव महिलाफोर दङ आं बयजोंबो आं लोगोसे आं अरायसम आं दङ जोंनि पुलिस प्रशासनखौ चिरांनि जायफोरा घटनाखौ मिन्थिनाय लगे लगे 3 घन्टानि बिथोरावनो बिथांमोना हमनानै लाबोबाय बे दायनिगिरि रेपिस्टफोरखौ आङो बिसोरखौ आङो हामबाय आं जासिहरो आरो आङो बेखौनो आङो फुल कनफिडेन्सजों बा महिला जानानै आं बेखौनो आं बुङो बिसोरो दायनिगिरिफ्रा हें जाथारखानांगौ सासे महिला चेयारपारसन जानाय हिसाबै जोंनि एरियायावनो गोग्लैयो हिसाबै आङो बेखौनो आङो बुंनो सानो जोंनि जेसेबांखिनि महिला आइजोफोर बा हिनजावसा सिख्लाफोर दं आं बयखौबो आङो दिनै आङो सांग्रांथि होनो आङो बे न'खरावहाय आं फैनानै खबर लाफैदों बिथांमोननि जि जानानै थांबाय बे घटनाखौ आङो दुर्भाग्यजनक होननानै आं सानो मानो होनोब्ला बे मोनसे दुखुनांथाव मोनसे घटना जानानै थांबाय आरो जि घटनाया जोंनि गामियाव बा जोंनि ओनसोलाव जानो नाङामोन बा जोंनि बर' समाजाव जानो नाङामोन बे घटनाया जानानै थांबाय दायो आं बेखौनो आं बुंनो सानो जाय दायनिगिरिफोरा दिनै हमजानानै दङ बिसोरो गोख्रैयैनो साजाखौ मोननांगौ आङो सासे महिला दैदेनगिरि जानानै आं बेखौनो आङो गुरैयै जोंनि प्रशासनसिम आङो खावलायहरनो सानो आयेननि बेबस्थाखौ गोख्रैयै लानांगौ दिनै न'खरनिफ्रायबो दाबि खालामदों जोङो महिला जानानैबो जों दाबि खालामदों दिनै बिथांनि न'खराव बे गथ' हिनजावसा गथ'नि बिमा बिफानियाव जोङो खबर लाफैदों आरो जोंनि बे ओनसोलनि जेसेबांखिनि महिला रोंगौथि गोनां महिलाफोर आंजों लोगोसे दङ बिसोरबो दुखु फोरमायदों आंनि सिगाङाव बुंदों रायलायदों बेफोरबायदिया जोंनि ओनसोलाव बा जोंनि समाजाव जानो नाङामोन होननानैहाय दा ओंखायनो जोङो फैगौ बे दिनफोरावनो गोख्रैयैनो जोङो महिलाफोर बा जेसेबांखिनि बे बिमाफोर जायफ्रा खस्थ' खालामनानै जाग्रा जायफ्रा न'फोरावहाय सम होनो हाया बिसोरो माबायदियै
गावनि न'खरावहाय नोजोर होनानै गावनि गथ'फोरखौ नोजोर होनानै खांलांनांगौ बेफोरनि बिसय जोङो एवेयारनेस प्रग्रामखौ जोङो गोख्रैनो जों लानो सानदों आरो जेसेबांखिनि महिलानि संगठनफोर दङ जेसेबांखिनि दैदेनगिरिफोर दङ आं बिथांमोननिसिमबो आं बेखौनो आं खावलायहरनो सानदों बिथांमोनाबो जोंजों जगदान होनानै लोगो लानानै जेन जोंनि गामि ओनसोलफोराव जेसेबांखिनि महिला दङ बिमाफोर दङ खस्थ' खालामनानै मैगं फाननानै गावनि न'खरखौ सलायनो थाखाय जायफ्रा खस्थ' खालामनानै गावनि गथ'फोरखौ रोंथोंसै मोजां जालांथोंसै होननानै फोरोंगासिनो दङ बिथांमोना जेन गोसोआव गोरा जानानै आरोबाव सांग्रांसिन जानानै जेन आवगायलाङो आरो गावनि न'खरावहाय मावनायजों लोगोसे माबायदिहै फुरा होनानै दोननांगौ